खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। CIDनि जारायाव मोगा-मोगि APSC अफिसार मृदुल हाजरिका। उदालगुरिनि जिल्ला बेंगिरि एंखंखौ बिसायख'थि आय'गा ट्रेन्सफार खालामबाय। रन्जु आहमेदनि जामाइनियार फुराति हाग्रामा महिलारि बिजाबखौ बिजनि थेंफाख्रि भवनाव बेखेवदों। जुदि आंखौ गावारि गाज्रि मोनदोंब्ला मदिनि थाखाय भटखौ हो बुंदों प्रधान बड'आ। धुबुरीयाव हाथियारजों लोगोसे गोथां गुलि बोखांनो हादों। दुलियाजानि फालांगियारि फसंथानाव गिदिर अर नांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि गेजेट अफिसारखौ SITआ फिन जेरा खालामदों। APSC केलेंकारिखौ लोब्बा लानानै SITआ फिन जेरा खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला CIDआ दिनै फिन जेरा खालामदों एमप्लयमेन्ट अफिसार मृदुल हाजरिकाखौ। दिनै CIDनि मावख'आव थांनानै SITनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जाहैदों एमप्लयमेन्ट अफिसार मृदुल हाजरिकाया। मख'नो गोनांदि APSC सायख' आनजादाव मृदुल हाजरिकानि फिननाय बेलायाव माखासे बेले-बेजे जानायखौ SITआ हमनानै मोनदों। बेनि बागैनो SITआ दिनै मृदुल हाजरिकाखौ सोंनाय फिननाय खालामदों। बेखौबो मख'नो नांगोनदि मृदुल हाजरिकाया 2013 मायथाइयाव APSC आनजाद उथ्रिसारदोंमोन। लकसभा बिसायख'थिनि सिगां बिसायख'थि आय'गनि गोख्रों राहा। उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि IAS अफिसार एंखंखौ भेटेनारि बिफाननि जयेन्ट सेक्रेटारि महरै पस्टिं ट्रेन्सफार खालामदों आरो लोगोसेनो एनिमेल हासबेन्ड्रि भेटेनारि बिफाननि आथिखाल जयेन्ट सेक्रेटारि जाफिर राहुल सुरेशखौ उदालगुरि जिल्लायाव गोदान जिल्ला बेंगिरि महरै पस्टिं ट्रेन्सफार खालामदों। बेनि अनगायैबो बिहार, झारखन्ड, उड़िसा आरो अन्ध्र प्रदेशनि गोबां मावख'गिरिफोरखौ बिसायख'थि आय'गनि कमिशनार राजीव कुमार आरो सुखबीर सिंह सान्थुमोनहा गोख्रों राहा लानानै मावख'गिरिफोरखौ पस्टिं ट्रेन्सफार खालामदों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लायाव गंसे भटार भेरिफिकेसन पेपार अडिट ट्रायल मेसिनआ गोमानानै दङमोन। बिटिआरनि गोख्रों राजखान्थि हान्जा BPF दोलो उदालगुरि जिल्ला कमिटिनि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया बिसायख'थि आय'गनो कमप्लेन लेटार होदोंमोन। चिरां जिल्लानि बिजनि नोगोराव थानाय थेंफाख्रि भवनाव बुधबारखालि असमिया लिरगिरि रन्जु आहमेदनि जामाइनियार फुराति हाग्रामा महिलारि मुंनि बिजाबखौ बेखेवदों। बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया गावनि आखाइजों बेखेवनानै होदों बे गोदानै दिहुनजानाय खौसेथिनि नेरसोन बिजाबखौ। बेखेवगिरि राजेन बसुमतारिया बे खाबुआवनो बुंदोंदि हाग्रामा महिलारिया BTCनि रायजो राजानि जौगानायनि थाखायनो खामानि मावबोदों आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जोबोर गोथारै लाथिख'निफ्राय दिनैसिम जौगानायनि महरखौ लाबोनानै गासैबो हारिनि बयबो रायजो राजानि गोसोखौ बोनो हादोंमोन आरो आथिखालाव हाग्रामा महिलारिया गावनो गंसे फसंथान होननानै बुंदों। बिजनि नोगोर मिउनिसिपालिटि बर्डनि बारग' मासिगिरि रमाकान्त बसुमतारिनि मासि दैदेननाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि राजेन बसुमतारिनि अनगायैबो बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारि, बर' रेबग्रा जथुमनि बारग' लेङाइ आफादगिरि नबकुमार ब्रह्म, नेहाथारि सदानन्द दैमारि, नेहाथारि बिश्वनाथ बसुमतारि, बड'लेण्ड लाइसिनि गाहाय सुजुगिरि रजनी बारजियारि, मानास भेलि जुनियर कलेजनि गोरायुं आरो बारग' MCLA खलिलुर रहमान, रैमालि BEd कलेजनि गोरायुं डक्टर बिनन्द बर', फकिराग्राम गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं सन्थला बसुमतारि, माख्रा गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि रन्जित बसुमतारि आरो गोबां लिरगिरि माननि सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। रायजोआव फैगौ लकसभा बिसायख'थि फोसावदिंनाया गोख्रोङै सोलिगासिनो दङ। गिबि खोन्दोनि बिसायख'थिया गेजेराव आरोबाव साननैल'सै। समानै दिनै जनाय मुरखंसेलेक मिसिं प्रेस्टि भवननि सोरगिदिं BJP आरो गोरोबथानि मोनसे गिदिर बिसायख'थि फोसावदिंनाय मेल खुंदों। मिटिंनि जागायजेननायाव 80 नं विधानसभा बियाबनि MLA भुवन बेगुआ गिबियाव भारतीय जनता पार्टीनि गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोरखौ दिन्थिफुङो। कंग्रेसआ आथिखालाव लांदां जानानै दङ। बेनिखायनो बिथाङा गासैबो सुबुंफोरखौ BJP आरो गोरोबथानि बिजाथि प्रधान बड'आनो भट होनो खावलायदोंमोन।
बेराफारसेथिं लखिमपुर लकसभा बियाबनि एमपि आरो बीजेपी आरो लखिमपुर लकसभा बियाबनिफ्राय गोरोबथायारि दोलोनि बिजाथि प्रधान बरुवाया गोनां बिबुंथि होनानै गिबियाव मोदी सरकारखौ साबायखर बावदों। बिथाङा भारत सोरखारनि गुबुन गुबुन जौगालु बिथांखिफोरनि सायावनो गोनां बिबुंथि होदोंमोन। आसामनि धुबुरी जिल्लानि सिङाव थानाय बिलासीपारा ओनसोलाव लाइसेन्स गैयै गंसे हाथियारजों लोगोसे गोथां गुलि जब्द खालामनो हादों। जाहोनाव बेजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ पुलिसआ हमनो हादों। स्रोद सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर होनानै धेमदेमा गामियाव अपारेशन खालामनाय जादोंमोन। बे अपारेशनाव दायनिगिरिनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे 7.65 mm गरबा गोथां गुलिखौ जब्द खालामनो हादों। हमजानाय दायनिगिरिखौ क'क्राझार जिल्लानि फकिरा ग्रामनि थागिबि हाफिजुद्दिन शेख होननानै सिनायथि होदों। दुलियाजाननि 1 नं सलाकाटाकी ओनसोलाव थानाय फालांगियारि फसंथानाव मंगलबार मोनानि समाव हरखाबै गिदिर अर नांनाय जाथाया जानानै थाङो। बे अर नांनायनि खौरांखौ मोननायनि उनावनो अइल इन्डिया लिमिटेडनि अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव नुजाथिफैनानै जोंब्लावनाय अरखौ गोबाव सम नाजानायनि उनाव खोमोरनो हानाय जायो होननानै मिथिनो हादों। बेखौबो मख'नो नांगोन दि अर खोमोरग्रा हानजाया लुखोमोरखांनानै गिदिंलांफिननाय समाव लामा ससेयाव गारिया सामलायनो हास्लाबियाव लामा सेराव जाब्रबथाय जायो, जायनि जाहोनाव गारिनि 3 सुबुङा जोखोम जायो। बबेखानि अर खामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो ओनसोलनि पुलिसआ अर खामनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय थिरांथा लाबाय होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।